बयबो बयनिबो मोखांखै नायबाय माले इमान बुरजा अन्थाइ दोङो होनबाय माथो अन्थाइयानो गैया जों बेकारनो इमान टेनसनाव ओंखामखौ जाबाय होनना फिसा स्ट'रि नोंथांमोना खोनानाय बायदिनो नाथाय जोंनि लाइफआवबो बिदिनो जायो माब्लाबा जोङो खोब रंजा खुसियै थायो आरो किसुमान फिसा प्रब्लेमनि थाखाय जोंनि गासै माने फकासखौनो बै प्रब्लेमथिं जोङो माबा हरो प्रब्लेमखौ माबोरै सल्भ खालामनो हागोन प्रब्लेमखौ माबोरै माबानो हागोन बिनिखायल' माने सब गावनि फकासखौ गावनि माइन्ड देहा गासैखौबो बै प्रब्लेमनिसिमल' माने माबाना हरो गतिके प्रब्लेमा जेरैनो जोंनाव फैयो बिदिनो बिनि सल्भबो जायो जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।